हे गाइस, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'हाय बरायनाय थाबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाबाय अनलाइनाव आं गथ' फिसानि माबा माबि अर्डार खालामदों। बेयो फैबाय आरोखि, बेखौनो आं देखायनो नागिरदों। नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेलाव नायनानै आं मा अर्डार खालामदों। फैदा आंजों लोगोसे नोंथांमोनाबो भिडिअ'खौ नायलांफादो। भिडिअ'खौ जुदि नायना मोजां मोनो जोबजासे नायलांदो। माने इन्टारेस्टिं मोनो आरो आं जिरायना थानायावनो न'आव जि मावो, जानाय लोंनाय, बबावबा बेरायनो थांनाय, माबा मोनसे मावनाय, बेखौनो आङो हगारनानै मोजां मोनो आरो गावनो। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनानै माबायदि मोनो बेखौथ' आं मिथिला। जुदि मोजां मोनो लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो अननानै। दा भिडिअ स्टार्टिं। अकार जा माइनावनि अकार गोदान नै सुइसआ बोरो नै मेथाइ गाबलायो माइनावनि। नै बेनि थाबायग्रा, नैबे गथ'नि थाबायग्रा आरो बियो। आरो जुथा गोदाना नै गथ'आ थाबायग्रा गथ'नि मोखांखौ नायनि, गथ'नि मोखांखौ नायनि। आयौ गोलैलांगोन माथो गथ'आलाय। थिखांना होयो दोन देसना गारिखौ बोनोसो मोजां मोनबाय नामा? अनलाइनाव अर्डार खालामना लाबोदो जोंहानि गथ'नि। नै दुगिमारि जाथारो इयाव गाखोबाथाय गथ'आ। जुता गोदाना गानना खामानि गैया, गथ'निया खामानि गैया। हासुलाजोबो खिलाजोबो नैबे गथ'आ। हासुलाजोबो खिलाजोबोलाय नैबे गथ'आ। आरो दा खिग्रा लाबोबावगोनसो अनलाइननि, नैबे अनलाइननि नै गथ'आ दुगिमारि जाथारदो जोंहानि गथ'आ। ओरै नाय गन्थं मेनलिलिनो ओरै ओरै। आयौ गोलैलांगोन नामा? नै थाबायग्रा जोंहानि माइनावनि। आरो जुता गोदान लाबोदों नै। र' केमेरा खेबनि दे, केमेरा एक्सन। ओइ निबेन केमेरा खेबगोन आं दा। हेलौ ओइ सुना ओरैनो हर। गथ'आनो माबा जुथा गानहोग्रायाव खिथाङो। ओइ हेलौ, नै गथ'नि थाबायग्रा। जोंहा माइनावा 5 माह 5.5 माह जाबाय। नै अनलाइनाव अर्डार खालामग्रा बिथां बियो। नै बियो जोंहानि गाखोग्रा। नै इयो दुगिमारिया। नै गथ'आ खोब नायथारदों। अनलाइनाव अर्डार खालामना लाबोदों जोंहानि माइनावनि पेम्पे गाखोग्रा। मा होनदोंमोनलाय वाकार। हेलौ ओइ नै अनलायलायदों। बिफा फिसा अनलायलायदों जा। ओइ आयौ अख्लाबजोबनोसै जुथा गानहोनायनि अख्लाबजोबनोसै। गथ'आ जुथा गानलायथारबाय। थाबायनो रोङा मानो रोङानो। गारि सायाव जुथा गानलायथारबाय गथ'आ। थाबायदिसै। आरो दा मा होनोमोनलाय इखौ लेट्रिन फैबावगोन, खिग्रा गारि अनलाइनाव अर्डार खालामनाय जोंहानि सनानि। ओइ खारलांबाय बेखौ दरमा होना लाखिदां ओइ बोग्राखौ। गथ'आ मोना सौद्राया नालाय औवानि स्टेन्ड खाना होदों गारियाव। गाखोना आथुर जादों गथ'आ। नै जोंहानि आगैनि गारिखौ दा नायनो फैदों। आगैनि लोगो आब'मोन।
बुथारनांगौ बेयाव थिखांबाथाय माने बेखौ बुथारनांगौ मेथाइखौ दामदोलाय फुजा ओइ दांनो नागिरथारा ओइ आइथिंखौ ओइहाय थिखांना होनांगौमोन मोनसेखौबो गियालेथार गथ'आ नै दांनोनो होआ नै गथ'आ लाखिनायालाय फुजा रागा जोङो नामा फुजा दामलाय मेथाइ इयो आब'आ दे बोदो बोनांगौसो थाबायनो सोलोंग्रा लाबोदो बोनोसो नांगौ मा जादो दांनोनो होआ मा जागोन दालाय जोंहानि माइनावनि खिग्रा अनलाइननि मैया थाबायग्राया फैबाय दिनै नै खिग्राया फैबाय गथ'नि जिरायबाथाय जिराय जायो खिखौ गारनो बाबाथाय खोबना दोननायबो दङ नङा जेनेबा हराव खिबाय हराव गारनो बाबाथाय बेखौ खोबना दोनदो आरो ओंखाम ओंख्रि दोननोसै नै माइनाव खिग्रा अर्डार खालामदों अनलाइनाव बेनिफ्राय मैयानिया थाबायग्राया सफैबाय वाकार मैयासो अनलाइनाव अर्डार खालामना लाबोदों बेखौ मोननानै आंबो जोबोद माने रेहाय मोनदों आरोखि खामानि मावनायाव मानो होनोब्ला जोंहाथ' माइनावा मानबायनो जेनथेन एसे मानबायनो हादों आरो थाबायनो हायाखै मानो होनोब्ला बेखौ बेयाव दोननानै जिरायनोबो हास्लाबाखै बेखौ मोनना माने जिरायनाय गसंनाय थाबायनाय बायदियानो जाबाय बिमाफोरा माने रेहाय मोनो आरोखि खामानि मावनो सुबिदा जानाय बायदि मोनबाय आङो दा माइरं जाबाय दं लोगोआवनो लाफानानै लोगोसेनो गेलेहोनानै गंसेया खिग्रा गंसेया जिरायग्रा थायोब्ला थाबायग्रा जिथाइम फारसे गुलांबाय नै गथ'निया नैबे खिग्रा गथ'नि नै जाबाय जायाखै हा रुम जाबाय खुसि जादों मा रायलायदों गथ'आ मा रायलायदों